जोंफोरनि मोजां खामानि रोङिफोरनि गाज्रि खामानि मोजां नाम्बार लाखिनाय मोजां साख्रि मावबाय बिसोरनिखि मोजांसै दा जोंफोरबायदि रोङि मानसिफोरनिया आरो मा दंबाव बे बोरमा गुमनाय अमा गुमनाय दाउ गुमनायनि अनगायै जेबो लामा गैया आरोखि आंनि लोगोफ्रा बुंदोंमोन मा मावो बहा दं सोरबा लोगो मोनो माबोरै नोंथां मोजां ना खबरा औ मोजां बिथाङा बिसिबां गाज्रि हालोदाव दङ बेखौ सोर मिथिनो दाउफोरजों आदार जाफानानै दाउफोरजों आदार होफानानै आदार होनानै दै लोंफानानै माने जिउ खुंनो गोनां जाबाय दा लेटेस्ट आपडेटआ बेनो बेनो आरोखि कमप्लिट जाबायानो दा जाबायानो बे एसे खामानि दंबावो बेखौहाय एसे खाबावनांगौ आरोना नै बे सिस्टेम बानायनो नै बेयाव आदार होगोन आरो आदार जाग्रा आरोना बल लुबाय थाबाय नै ओमफ्राय बेबायदि दुरुं खाबाय आरोना नै गोजौहाय जाबायानो नै एसे मोजां गोजा समायबायना मोजां ओमफ्रायो इलेक्ट्रिक कारेन्ट बोजेनबाय हनै कारेन्टबो बोबाय माने रेडि जोबसै आरो कारेन्ट बाल्ब साल्ब बोजोब्बाय बेनिफ्राय नै गुन्दै सुन्दै इरि लाबोजोब्बाय बर्थन लाबोजोब्बाय माने जाबाय ओमफ्राय एसे टेंखि बाखि दङ आरोखि दै टेंखि नै दै टेंखिखौ बानायगासिनो दङ सुफ्लंगासिनो दङ नै जोंनि ओरैहाय टप आरोखि बियो माने इलेक्ट्रिसियान आरोखि माने नामा हानिबालि करेजाइस आरोखि गुन्दै नङा जुजाइ लाबोबाय ओमफ्राय दुरुंबा आग्लायबाय नै निहोर अखाफ्राव बासायनो थाखायहाय खाखाबाय नै जालि होबाय माबायदि नुदों लोगोफोर फारामखौ नायदो नै रेडि दा बेनोसै लोगोफोर सोरबाया बुंदोंमोन फारामा हाबायना हायाखै माबायदि जाखो दावदोंमोन दोनाखै बुंबाय थादोंमोन दा आङो एसे आपडेट होबाय दा मा खालामबावनो लोगोफोर बेफोरबायदिजोंनो मुथिसे जिउखौ बाबेनलांहोनो गोनां जासिगोन दा बेफोरखौनो रोङिफोरनि थाखायहाय जोंफोरनि थाखायहाय एकदम प्रफेसनेल साननानै लायाबानो उफायानो गैला जोंफोरबायदियालाय मा बेफोरबायदिखौनो गावनि आंगो जिउ खुंनायनि राहा साननानै लायाब्लानो लामायानो गैला लोगोफोर जायखिजाया आंनि लोगोफोर जुदि कलेजाव लोगो मोननाय स्कुलाव लोगो मोननाय सोरबा लोगोफोर दङब्ला सोरबा जुदि बेबायदि फार्म खालामनो गोसो दङब्ला भिडिअखौ लाइक होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै होदो नोंनि लोगोनोबो जुदि बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला ए टु जेड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आं सानफ्रोमबो आपडेट होबाय थागोन आरो सोरबा आंनि लोगोथार कलेजनि लोगोफ्रा जे लोगो मोननानै गावसोर गभर्नमेन्ट जबफोर मावनानै आंखौ बेबायदि मावनाय नुनोब्ला सोरबा आंनि लोगोफ्रा बे भिडिअखौ नुफिनबायदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला बुंहरनो हागोन खोन्थाहरनो हागोन आं बेखौ खावलायदों दा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन होननानै थाबाय।